दिनै 5 जुन वर्ल्ड एनवायरनमेंट डे बे सान बिफां लाइफां आरो मिथिंगाखौ जों माबोरै रैखा खालामनो बेनि थाखाय जोङो दिनैहाय बिफां लाइफां गायनायनि मोनसे हाबाफारिखौ लादों आरो बे बिफां लाइफां गायनाय बे हाबाफारिखौ दिनैहाय दुलाराय बर' माहारिया मोनसे गोजोरथि मोनसे बिमुं होनानै बे हाबाफारिखौ मावफुंनो मोनसे आगोलनि समनिफ्रायनो मावबोनाय जाबाय जे बियो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि गिदिरथार मोनसे मावथांखि लानानै दिनै दुलाराय बर' माहारिया बे वर्ल्ड एनवायरनमेंट डे खौ जे जोङो माब्रैहाय मिथिंगानि बेलेन्स अफ नेचारखौ जोङो बोरै रैखा खालामनांगौ बिनि माखासे रोंगौथिखौ लानानै बे बिमुंखौ होदों बे बिमुंखौ मावफुंलांनो गासै बर' माहारिया जेरै दावगादों थिग बेबादिनो जोंनि दुलाराय बुहुमाव जोंनि बिटिआर ओनसोलाव आरो जोंनि दुलाराय आसाम रायजोआव जोङो गासै बे बिफां लाइफां गायनानै जे मोनसे बेलेन्स जे दोननांगौ मिथिंगायारि जे मोनसे माने थासारि बे थासारिखौ जोङो जेब्लाबो गोजोरै लाखिनानै जोंनि गेजेराव मिथिंगायारि खैफोद दाजाथों जोंनि गेजेराव दिनै बिफां लाइफांनि आंखाल दाजाथों आरो बे बिफां लाइफांनि आंखाल गैया जायोब्ला मोनसे बेलेन्सआव फैगोन नेचारा हिसाबैनो जोङो जे दानि ग्लबेल जेनाखि वार्मिं बे ग्लबेल वार्मिंनि गेजेरावहाय जोङो बिफां लाइफां गायनानै बेखौ जों मोनसे बेलेन्सआव जों लाबोनो हायो सारा दुनियाव बे बिफां लाइफां गायनायनि हाबाफारिखौ दिनै लादों आरो बेजोंनो गासै जोंनि बे ग्लबेल वार्मिंखौ जोङो कन्ट्रल खालामनो थाखाय बे बिफां लाइफां गायनायनि हाबाफारि जे लादों बे जोबोद गिदिर मावथांखि आरो बे मावथांखिखौ दिनैहाय जोङो बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै गोजोरथि सोलायनाय जों बेखौ दिनै मावफुंनो आखायाव लादों दा बे हिसाबै जे दिनैनि दिनावहाय कर'ना भाइरासनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां मिथिंगायारि खैफोद जोंनि गेजेराव फैगासिनो दं बे कर'ना भाइरासजों मुकाबिला खालामनो दिनैहाय गासै जोंनि बुहुमनि सुबुंफोरा जेननांदों बिनि थाखाय दिनैसिमबो भेक्सिन मोनसे दिहुननानै बिनि बेमारखौ फाहामनायनि बेबस्था जों लानो हायाखै दा थिग बेबादिनो दिनै बेनि उनाव फैबाय आमफान बेनि उनाव फैबाय दिनैहाय मास्कट जे गुमा जायखौ जोङो गोदो गोदाय बर' माहारियाव गुमा गयं होननानै बुङोमोन बे गुमा गयं बा आमफान बादि मोनसे साइक्लनिक स्टर्म बेफोरो जाहैबाय मिथिंगानि मोनसे खैफोद आरो बे खैफोदफोरखौ जोङो बेलेन्सआव लाबोनो हागोन बिफां लाइफां गायनानै जोङो जाहाथे वार्मिंखौ जोङो कन्ट्रल खालामनो हायो दा बे हिसाबै दिनैनि बे गिदिरथार हाबाफारिनि सान बेवहाय जों बयबो बाहागो लानांगोन बयबो जोङो बिफां फांसेब्लाबो दिनैनि दिनाव गायनांगोन आरो साफ्रोमबो जोंनि बे बिटिआरनि सिङाव गासै 32 लाख सुबुंफोरा जुदि दङ अब्ला 32 लाख बिफां गायोब्ला जोंनि बे बिटिआर ओनसोलाव समायना जानायजों लोगोसे मिथिंगानि मोनसे बेलेन्सआ फैगोन थिग बिदिनो भारतनि गासै 125 कौटि बे सुबुंफोरा 125 कौटि जुदि जोङो बिफां गायो अब्ला बे भारतनि एनभायरनमेन्ट पजिशनाबो मोनसे बेलेन्सआव फैगोन आरो सारा वर्ल्डआव बे हाबाफारिखौ मावदों आरो बे हिसाबैनो जोङो सुबुं माहारि बा बायदि जिब जुनारफोरखौ रैखा खालामनायनि बे मोनसे गिदिरथार मावथांखि आरो बेखौ दिनै बैगियानिक एबा साइन्टिस्ट बा सानसुमै बिथांमोना जे आयदाजों खामानिखौ मावदों बेनि थाखाय जोङो बै सानसुमै गिबि जाय बे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे खौ फसंथान बादि मोनसे खालामनानै गालांदों बे बिथांमोनखौ आं साबायखर होयो बर'फोरनि मुङै जाय बिमुं होनानै बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावदोंमोन बे बिथांमोनखौ आं दिनै साबायखर होयो आरो दिनै बिफां गायनो मोननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरो इउपिपिएलनि सासे नेहाथारि जानानै आरो दतमा बियाबनि सासे बिजाथि महरै बे हाबाफारिखौ मावफुंनायाव आं बेखौनो रायजो राजाफोरनो मोनसे फोरमायथिखौ होयो जे जों बयबो सांग्रां जानांगोन मिथिंगाखौ जोङो माने बेलेन्सआव लाबोनांगोन बेलेन्सआव दोननांगोन आरो बयनिसिम आर'ज जाहाथे दिनैनि दिनाव फांफा फांफाब्लाबो जोङो बयबो बिफां गायनो आदर खालामो गोजोन्थों।